खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 चैत्र दान 1431 एबा 22 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। आथिखालाव आयआ खम जागोन आरो खरसाया बांसिन जागोन। दिनै नोंथाङा हरखाबै इलेक्ट्रनिक मुवाफोराव खर्सा खालामनांनो हागौ। दिनै बिजिरसालिनि आयदाफोराव हेंथा जानो हागौ। नखराव फारागथि नुजाथिनो हागौ। जेब्ला बेबादि जायो अब्ला नोंथाङा दुखु मोननो हागौ। न'आव जायखिजाया गोनो गोथोखौ सुस्रांनो थाखाय गावनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद ला। सावस्रिखौ मोजाङै लाखिनो थाखाय नेमबादियै पुष्टिगोनां आदार जा। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानिखौ मावगासिनो दं, बिथांनि बागै मोनसे मोजां नोजोरथि लाखि। बेबादि खालामोब्ला नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। वृषभ राशि। जिउ राहायारि महरै नोंथाङा दावगागोन। नोंथांनि खामानिनि थाखाय खामानि मावथायाव नोंथांखौ बाख्नायनाय जानो हागौ। नोंथांनि गेजेराव माखासेया मोनसे गोदान सोमोन्दो एबा बाहागोदारियाव हाबनो हागौ। बेरेखाफोरा नोंथांखौ जेबो खहा खालामनो हानाय नङा। दिदोम आयआ नोंखौ साबसिन थासारियाव लांनो थुलुंगा होबाय थागोन। हाजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोरोबथाखौ थि खालामनो हायो। जुदि नोंथाङा हाबा जानो हानाय बैसोनि, अब्ला जुलिनि सोमोन्दोखौ थि खालामनो हायो। नखरारि जिउआ मोजां जागोन आरो गथ'फोरा सोलोंथाइनि बिथिङाव मोजां खालामगोन। सावस्रिनि फारसे गोसो होनांगौनि गोनांथि दं, मानोना नोंथाङा फिसा-फिसौ बेरामफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। आथिखालाव नेमखान्थि गैयैनि जाहोनाव सावस्रिया गाज्रि जानो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिनि मोजां आखुआ नोंथांनि सानखौ खुसि खालामनो हागौ। राङारि आयदाफोराव एसे सांग्रां जानांगौनि गोनांथि दं। नोंनि खाथिनि सोरबा सासेनि थाखाय मोजां मोननाया जौगानो हागौ। बिजिरसालिनि राउन्ड जानो हागौ। गथ'फोरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय एसे सम आलादा दोन। बाहागोआरि फालांगियाव थांनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा सिगांनि खस्थ'नि फिथाइखौ मोननो हागोन। दिनै नोंथाङा धोरोमारि सानथौनि फारसे गोसो जागोन। बिदा-फंबायफोरजों गोरोबलायै जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कर्क राशि। आथिखालाव साख्रि मावग्रा सुबुंफोरनि बोस्लायनाया गोजान जानो हागौ। बेनि जाहोनाव नोंथाङा हरखाबै गोदान जेंना आरो जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। दिनै सावस्रिनि फारसे सांग्रां दाजा। बांसिन दै लोंनाया नोंखौ मोजाङै लाखिगोन। दिनै खैफोद गोनां खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। जायखिजाया बिजिरसालिजों सोमोन्दो गोनां नालिसआ नोंथांनि फारसे फैनो हागौ। दिनै जुदि नोंथाङा फालांगि जागायनो सानथांखि लादों, अब्ला नोंथांनि जिउ लोगोरिजों सुबुरुन ला। समाजारि बिथिङाव मोनसे गोदान खान्थि आजावनायनि मुलाम्फाखौ नुनो मोनगोन। दावबायनाया जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोजा गाब। सिंह राशि। गोदान सोमोन्दो आरो सुंजाबलायनाया फालांगिखौ मोनसे गोदान लामा होनो हागौ। दिनै समनि गोनांथिया जादों नोंथाङा मोगथाङारि आयदाफोराव गोसो होनांगौ आरो बेबादि राहाफोर नाजाव जाय नोंथांनो राङारि आयदाफोराव गोलाव समनि रैखाथि होनो हायो। नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ नंगुबै बिबानफोरनि सोराङाव गनायनानै ओंथि बेखेवगोन। गोबां हाबाफोरखौ मावफुंनो हायो आरो दावबायनायाबो मुलाम्फा गोनां जागोन। गथ'फोर आरो आंगोफोरजों सम बारहोनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथाङा नोंथांनि सानस्रि आरो सिमांफोरखौ नोंथांनि मोजां मोनग्राजों रानलायगोन, जाय नोंथांनि मोजां मोनलायनायनि सोमोन्दोखौ गोख्रोंसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब,
खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोमो गाब। कन्या राशि दिनै गावनि गासैबो गोहोखौ साबसिन खालामनो नाजा आरो गुबुनफोरनिख्रुइ साबसिन जानो नाजा। दिनै सिनाय मोनै जाहोनफोरनि थाखाय गोसोआ जिंगासिगोन। न'आव नाजा जाहाथे नोंथांनि थाखाय रावबो दुखु मोना आरो नखरनि गोनांथि बायदियै गावखौ गोरोबहो। मोन्नाय राङा नोंथांनि मिजिंथिनाय बायदि जानाय नङा। नोंथाङा खुरमा बाहागिफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। नोंथांनि सुंज्लायनाय आरो खामानि मावनो हानाय गोहोआ गोहोम गोनां फोरमान जागोन। जुदि नोंथाङा थि समाव गोसो होआब्ला अब्ला नोंथांनि जिउ लोगोरिया गोब्राब महर लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। तुला राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो हागौ। दिनै गासैबो थाबथानाय खामानिफोरा आबुं जागोन। दिनै नोंथाङा माखासे गोदान बिथांखिफोरनिफ्राय आयनि मोनसे मोजां फुंखा मोनगोन। मासि जौगानायनि खाबुफोर थानो हागौ। दिनै सासे रोंग'थि गोनां सुबुंजों रायज्लायनाय समाव गावनि रावखौ सामलाय। बे राशिनि फरायसाफोरा गोब्राब खामानि मावनांनो हागौ। जायखिजाया आयदायाव मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरा दिनै सुस्रांजागोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। खाफालआ नोंजों लोगोआव दं, समाजारि मान-सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि जेथो गोनां जेंनाफोरा सुस्रांजागोन। दिनैनि साना जिउ राहायारि महरै मोजां जागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा माखासे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ गुबुननि सिगाङाव मोनसे मोजां लामाजों दिन्थिनो हागोन। जायफोरा आनजाद एबा बादायलायनायनि गेजेरजों साख्रि नागिरो एबा गावसोरनि फालांगि जागायनो गोसो दं, बिसोर गावसोरनि नाजानायाव जाफुंसार जागोन। फालांगि फेहेरनायनि बिथांखि लानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायजों गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन जागोन। नखरारि जिउआ गोरोबलायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि दिनै न'आव गोजोन थासारि सोमजिगोन। सानफ्रोमबोनि हाबाफोराव माखासे हेंथा थागोन। फरायसाफोरा मोजाङै दिन्थिफुंगोन। गोजौ मावख'गिरिफोरजों नांलाय-खमलाय दा खालामनो नाजा। नोंखौ सोंखारिनो दा नाजा। सुथुरफोरा खहा खालामनो हागौ। सांग्रांथिनि गोनांथि जायो। बांद्राय रां खरसा खालामनाया गोसोआरि जेंनाफोर होगोन। सोमोन्दोआव फारागथिफोरखौ दिन्थिनो गिनाय दं। मोनसे गियान गोनां पलिसि नाजावनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। आलासिफोरा सौफैगोन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर थानो हागौ। नोंथांनि बुद्धि आरो बुजिनायखौ समाज आरो नखराव बाख्नायनाय जागोन। खाबुफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि दिनै नोंथाङा हरखाबै फालांगियारि आयदाफोराव मुलाम्फा जानो हागौ। दिनै नोंथांनि फोथायनाया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। दिनै मावख'आव नोंथांनि थाखाय मोजां खामानिफोरनि थाखाय प्रम'शन मोननो हायो। दिनै नोंथांनि भ'टखौ जेबो गोनो-गोथो गैयाजासे बयनिबो सिगाङाव दोन, जाय नोंथांनि थाखाय गोहोम गोनां जागोन। दिनै नोंथाङा गथ'फोर आरो नखरजों सम हगारनो हायो। बेलासियाव नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों सावथुन नायनो थांनो हागोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। गोसो हमथानाया खमायगोन। नखरारि जेंनाफोरा जेंना सोमजिहोनो हागौ। नाङै खामानियाव समखौ ओरैनो गारनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कुम्भ राशि नोंथांनि बांसिन सानथांखिफोरा दिनै आबुं जानो हागौ। दिनै नोंथाङा गोसो होगोन आरो खस्थ' खालामगोन। बिथांखिफोरखौ जाफुंसार खालामनो थाखाय मावफारियाफोरनि बांसिन मदद मोननो थाखाय नोंथाङा नोंथांनि रायज्लायनायखौ आवगायलांगोन। फालांगियारिफोरखौ बिसोरनि गोब्राब साननायनि थाखाय बाख्नायनाय जागोन आरो मान होनाय जागोन। रांखान्थियारि महरै नोंथाङा रैखाथि मोनगोन आरो
नोंथाङा सम्पथि एबा सुंज्रोबनायाव रां थिसननो हागोन। बेयो गुसुं दावबायनाय आरो नखरारि बन्दनि थाखाय मोनसे मोजां सम। नखरजों सम हगारनाया आसा खालामनायनिख्रुइ बांसिन रंजाथाव जागोन। नोंथाङा समाजारि महरै सांग्रां जागोन। जुदि नोंथाङा हारसिं, अब्ला नोंथाङा हाबा जानायनि बाथ्रा सानगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। मीन राशि, दिनै नोंथांनाव आयनि गोदान फुंखा थागोन। हरखाब रांनि खाबुफोर थागोन। लोगोफोर आरो जिउ लोगोरिनि हेफाजाबजों लामाया गोरलैसिन जागोन। मावख'नि नारसिननाया नोंनि सावस्रिखौ गाज्रि खालामनो हागौ। गोदान बिथांखिफोरनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। बायजोनि सुबुंफोरा नोंथांनि हाबा जानाय जिउआव जेंना सोमजिहोगोन। फालांगियारि हेंथाफोर थागोन। बादायगिरिफोरजों नांलाय-खमलाय जानायनि खाबु दं। नोंथाङा नोंथांनि अनजालुजों बुंनाय बाथ्राफोरनि फारसे जोबोद सांग्रां जागोन। गोसोआरि सोमोन्दोआव खाथि थागोन। फालांगियाव मोनसे गोदान बिथांखि बाहायनो हायो। रांखान्थियारि मुलाम्फाफोर थानो हागौ। दावबायनाय समाव नोंथांनि मुवा बेसादफोरखौ खामानियाव लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।